खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गावसा नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं ब्राह्मण बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गसाइगाव श्रीरामपुराव गुदुं थासारि मोब्लिब साब डिभिजननि एसडिअखौ बेंखनदों रैखाथि मावदांसाफोरनि जोहैसो थासारिखौ दबथायदों गसाइगावआव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे सुबुंनि गोब्राब जोखोम हरखाब लामानि जाब्रबथायजों तामुलपुराव सासे सुबुंनि जिउ गोमादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबा गसाइगाव श्रीरामपुराव गुदुं थासारि मोब्लिब साब डिभिजननि एसडिअखौ बेंखनदों रैखाथि मावदांसाफोरनि जोहैसो थासारिखौ दबथायदों थांनाय 24 आगस्ट खालाराव बे जाथाया जानोबोदों फारसेथिंजाय थाराव हायि गरम आरो गुबुन फारसेथिं जावले जावले लड शेडिं बेबायदि समखोन्दोआव 24 आगस्ट खालाराव गसाइगाव महकुमानि साब डिभिजननि बिबान गोराया श्रीरामपुराव नुजाथिनानै सुबुंफोरनि मोब्लिब फोनांजाबथायखौ दाननानै होयो है उसको उठा लीजिए ना हम लोग को पैसा दिया है रसीद भी है एकदम क्लियर है ऐसा होगा तो कैसे चलेगा काट देगा चलेगा पैसा हम लोगों ने दिया है हम लोगों ने पैसा दिया है बेखौनो लानानै गुदुं थासारि सोमजिखाङो रैखाथि मावदांसाफोरासो थासारिखौ दबथाय होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों पैसा देने के बाद क्यों काटेगा करंट जो चोर है उसको पकड़िए ना हम लोग चोर है क्या हम लोगों का करंट काट दीजिएगा श्रीरामपुरनिफ्राय बिश्वजित चौधरीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां गसाइगावआव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे सुबुंनि गोब्राब जोखोम थांनाय 2 सेप्तेम्बर खालाराव गसाइगावआव केरेपुराव ट्राकनि सौग्रावनायाव सासेनि जिउ खहा जायो आरो सासेया गोब्राब जोखोम जायो धुबुरीनिफ्राय गसाइगाव फारसे फैबाय थानाय गंसे एफसीआईनि ट्राकआ सानै लामानि हान्थियारिखौ खुन्दायो जिजन मानु मरिसे तेखেতৰ नामটো কি আছিল नामটো মই এফসি কি নাম আছিল এফআইল টু ডু মানে ইয়াতে স্পট ডেট হৈছে নহয় ट्राकनि सौदावनायाव जायगायावनो जिउ गोमायो इफ्राइल टुडुआ गोब्राबै जोखोम जानाय इस्माइल सरेनखौ जौगा मानदण्डनि फाहामथायनि थाखाय गसाइगाव थिसननाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों এই ৰাস্তাটো আজিৰ পৰা নহয় মানে হিহঁতে এফসিআই বিলাক এই ৰোডে যায় যোৱাৰ সময়ত এই লুডিং ৰোডটো এইফালে যায় আৰু অহাৰ সময়ত হিহঁতে কি কৰে আমাৰ এই ৰোডে পকেট ৰোড দি সময় কিনে এইফালে যায় এনেকুৱা দ্ৰুতগতি যায় হিহঁতক আমি বাইকেদি যদি ওচৰতে যাওঁ হিহঁতে খুন্দিয়ে থৈ যায় सानै सुबुङा केरेपुरनिफ्राय साइकेलजों दिदिङा फारसे थांबाय थानाय समावनो बे जाथाया जानोबोदों এনেকুৱা মানে আগতো এক্সিডেন্ট হৈছে ইয়াৰ আগতো হৈছে মানে এনেকুৱা হৈ থাকে আৰু আজি এফসি ট্ৰাকখন আটক হৈছে না আটক মানে মই ইতিমধ্যে আহি পালো আৰু আহি পাই দেখা পালো এফসি ট্ৰাকখন ইয়াতে মানে এক্সিডেন্ট কৰি থৈ ড্ৰাইভাৰটো পলাই গৈছে শ্ৰীৰামপুৰনিफ्राय বিশ্বজিৎ চৌধুৰীৰ ৰিপৰ্ট তাৰ লগত কোনবা আছিল তাৰ লগত আৰু এজন আছিল হিহঁত মানে হস্পিটেললৈ লৈ গৈছে खौरां हरखाब लामानि जाब्रबथायजों तामुलपुराव सासे सुबुंनि जिउ गोमादों মই এখিনি 5টামান বজাত এইখিনি মই পাইছো আৰু সেই সময়ত তেওঁ তাৰ মানে দলঙত এনেকৈ আহি মই আকৌ মাথা নাই গুচিয়ে গ'লো কিন্তু এই গাড়ীখন মানে খুব জোৰে যোৱা ঠিক আমাৰ ঘৰৰ সামনে সেইখিনি পালো তাৰপিছত আৰু পিছতে গম পালো थांनाय 6 सेप्तेम्बर खालाराव तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय मथंगापुरी पार्कनि साखाथियाव थानाय मथंगा दालां सायाव NL01K 0002 अनजिमानि गंसे 12 साखानि ट्राक गारिया बारायगाव गामिनि गुलजार पाठक मुंनि सुबुंखौ हरखाबै खुन्दायनानै गालाङो आरो खुन्दायजानाय सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गुलजार पाठकआ सानफ्रोमबो फुं समाव देहा जोथोननि थाखाय खारथिंनाय बारथिंनाय खालामबाय थायोमोन थामहिनबा मर्निं वाक खालामोमोन সেই সময়তে মানে গাড়ীখন বিৰাট ফোৰ্চত গুচি গৈছে মোৰ গাড়ী আছিল এই ট্ৰাক बै सानखालि हरखाबै फुंनि 4:30 रिंगासो समाव जाथाया जानानै थाङो তাৰপিছত মই সন্দেহ কৰা নাই আকৌ আহি খোজকাঢ়ি আহি দেখোঁ যে ইয়াত এক্সিডেণ্ট কৰি থৈ গৈছে সেইকাৰণে হ'ব নিশ্চয় ओनसोलनि सुबुंफोरा तामुलपुर थाना पुलिस बिफाननो खौरां हरनाय लेखा 20 किलोमिटारसो जानथायाव ट्राकनि गारिजों लोगोसे सालायग्राखौबो हमनो हायो होननानै जोंसिम खौरां मोनफैदों तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां
बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।